चिरां जिल्ला सिंनि साहा ओनसोलाव सिखाव खावनाय जाथाया सम सम जाबोबाय थादों। जायनि जाउनाव दखान होनानै फालांगि मावना नखर खुंबोनाय सुबुंफोरा सिखाव खावनायनि उदखाराव जिंगासिनो गोनां जाबोदों। बेबादिनो थांनाय हराव रुनिकाटा पुलिस थाना सिंनि 2 नं सालबारि गासागावनि जालां दखानाव सिखाव खावनाय जाथाय जालाङो। हरनि 12 रिंगासो समाव सिखावफोरा 2 नं सालबारि गासागावनि सि-जोमनि फालांगिरि रांजालि नार्जारिनि दखाननिफ्राय 1 लाखसो रांनि दख'ना, ब्लाउस, सेन्देल आरो बायदि बायदि मुवा बेसादफोरखौ लांनायजों लोगोसेनो लेहेन्द्र बसुमतारिनि गेलामाल दखाननिफ्रायबो साथा, जानाय लोंनाय मुवा बेसाद खमैबो 40,000सो रांनि खावनानै लाङो होनना खावजानाय बिगोमाफोरा फोरमायो। आंनि दखाननि माल गोमादों। मैयासो दोनफैदोंमोन आङो, माबा जागौमोन 1 लाखसोनि बारा जागौमोन। अननानै सोरबाफोर नुब्ला खोन्थादो। माबोरैहाय थाल मोना? आंथ' थाल मोनाखैमोन। नैबे गामिनि आफाया फैग्रोबाय नालाय, ओमफ्राय खोन्थाहरबाय आरो दखाननि माल गोमादों होननानैहाय। ओमफ्राय आं नायफैबाय, दानि मालानो मोनसे गैया आरो। मा गोमाखो? दख'ना, सेन्देल, ब्लाउस बिदि दंमोन आरो। ओमफ्राय इन्दि साद्रि दामिबो दंमोन, इसोरखौ गासिबो लानो थांजोबदों। गैयालाबो 1 लाखसोनि बारानि माल दंमोन, गासिबो लानो थांजोबदों बिसोरो। माब्लानिफ्राय जागायामोन दखानखौ? माबायदि जाखोमोन? दखानालाय नाङोमोन आरो, एसे नांबाय थायो, सानफ्रोमबो नाङो। मोनायाव आंनि दखानाव सिखाव हाबदों, साबि एरखावनानै आंना माल गोमादों। बिदिनो जाग्रा लोंग्रा, आंना गालामाल दखान, बिस्कुट इरि साथा बायदिसिना लांदों। आरो बिदिनो माखासे बे सिगारेटबो दंमोन, बेखौ लांदों। ओमफ्राय बिदिनो माखासे बुस्थुखौ आङो हमनो हायाखिसै। गैयाब्लाबो माने 40,000-40,000नि माल लांदों बिसोर। आङो बेजोंनो दखान होनानै सोलियो, खुनुरुखुम न'खरखौ फोथाङो। दा आङो बे बुस्थुखौ माने बिसोरखौ हमनो हायोबा मोजां मोनगोन। ओमफ्राय बिसोरखौ एसे हमनानै माने साजा होनांगौ, बेखौनो जों लुबैयो। आं बेखिनिखौनो बुंबाय। हरनि समाव बेसेबांसो समाव जादों आन्दाजाव हरनि समाव 12ता-1ता बेबायदि टाइमाव जादों जोंनि आन्दाजाव। अखा बारनि खाबुखौ लादों जानो हागौ। अखा बार बारदोंमोन, दा बे समावनो बिसोरो बे खामानिखौ मावदों। जों आन्दाज मोनदों आरो बेखौ। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्प'कन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।